भारत हादराव लकडाउन होनायाव हादर नाङैनो गोबां जेंना मोगा-मोगि जादों। बे समाव हाजिरा मावनानै जाग्राफोरनि थाखाय जोबोरैनो सोलिनो खस्थ' जानायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय खातलपारा गामिनि मुस्रि महेन्द्र लाहारी आरो हरेन्द्र नाथ लाहारी बिथांमोना आसामनि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया बिथोन होनाय बादियै नसुं सेरनि हाजिरा मावनानै जाग्रा गोरिब गुन्द्रा नखरफोरनो अनसुंथाइ होनो थिननाय लेखा बिथांमोना सासेयाव गंसे नखरै अनसुंथाइ होदों। कभिड-19 निफ्राय बारग'नोब्ला सरकारा फोसावनाय नेमखान्थिफोरखौ मानिथारनो खावलायदों। खुलुमबाय गासै बड'लेण्ड बुब्लि इउटुबार नायग्रा नोंथांमोननिसिम आरो फंबायमोननिसिम साबायखर थाबाय। आं दिनै जोंनि सावस्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि हेमन्त बिश्व सारनि बिथोन बायदियै गोरिब गुन्द्राफोरनो बे लकडाउननि समाव कभिड-19 बा कर'ना भाइरासनि बे गिलु बालु साग्लोबसारनायनि बे लकडाउननि समाव गोबां मानसियानो दिन मजुरा गोरिब गुन्द्राफोरा जायफोरा माने जानाय आदार बायजोआवबो थांनानै हाथायाव बायनानै लायनो हायाखै बेफोरबायदि मानसिनो आं दिनै आंनि फालनिफ्राय 10सा न'खरनो आं आंनि जानाय बुस्थु रानना होदों। आङो सिनि केजिसे, सापात पुवासे, संख्रि पेकेटसे, दालि केजिसे, जानाय थाव हाफ लिटार आरो साबोन थसे आं बिदिहाय राननानै होदों। आं सानो बेबायदिनो गोबां अलखदाव बे आंखालाव गोलैनाय मानसिफोरनो साख्रिआवलाल' नङा गुबुन गुबुन गोनां मानसिफोरा हानाय बायदि मानसिफोरा गावनि हाजासे राननानै होयोबा बुहुद सहाय जागोन होननानै आं सानो आरो दा नैबे कभिड-19 कर'ना भाइरासनि बे साग्लोबसारनाय गिलु बालु साग्लोबसारनाय समाव गासै सुबुङानो गले गले आखाइखौ सुनांगौ, सुनानै जानाय लोंनाय सोब साफायै जानांगौ आरो मानसिफोरा हानायमानि न' सिङावनो थानांगौ आरो नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आं गासै रायजो राजाखौ खावलायो हानायमानि जोंनि गामिनि सुबुंफोरा गावनो नांगौ बादि मैगं थाइगंफोरखौ न'नि बारि बागानावनो गायनानै जाहाथे जानायनि सिन्था खालामो जायखौनिखि बाजाराव बायनानै लायनो गोनां जाया आरो बाजाराव बायना लायनानै जाहाथे भाइरासआ जोंनि न'खराव हाबफैयाथों बिनि थाखाय आं दिनै खावलायो बेखौनो जे साफ्रोमबो मानसियानो गावनि बारि बागानाव जानाय मुवा जेरै आलौनिफ्राय फान्थावनिफ्राय जिखिनि मैगं थाइगं मैथायानो जा बायदि बायलायानो जा राङालाव जोगोनार बिदियानो जा माने गायनानै जानांगौ आरो बेखौनो आं खावलायो। लोगोसे आं दाखालि जोंनियावनो प्रान कुमार बसुमतारी होननाय एक्स टिचार बिथाङाबो गामियाव माखासे राननानै होलांबाय। बिथां रानजोबना होनो हायै मानसिफोरनो जोंबो दा आंनिनो बिमाय मुस्रि हरेन्द्रनाथ लाहारी बिथाङाबो बारग' आजिरा मोननाय साख्रियावला बिथाङाबो 10सा आरो आंबो 10सा जों दिनै 20सा न'खरनो जानाय बेसाद राननानै होगोन आरो नैबे समाव बैसागु बोथोराव बर' रायजो राजाफ्रा बहुद लोंला जाला जालायबाय। बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो बर' रायजो राजाफोरखौ? बे समाव आङो सासे एक्साइज कनस्टेबल हिसाबै आबकारि सिपाहि हिसाबै आं बेखौनो खावलायो जोंनि मानसिया नैबे गिलु बालु कर'ना भाइरास कभिड-19 समाव ज' थालायनानै लोंला जाला खालामनायखौ जालदाब दोनथारनांगौ। हागौ माने न' सिङाव थानांगौ आरो जिथु ससियेल डिस्टेन्सिं सुबुं जानथाय बेखौ मानिनानै सोलिनांगौ होननानै आं बुंनो सानो। बे गामिया जाबाय खातलपारा गामि। बे गामियाव गोबां गोरिब गुन्द्रा सुबुं दं। बेनि गेजेराव जोंबो खातलपारा गामिनिनो सुबुं। जोङो दा साख्रि मावनाया आं आजिरा मोनबाय आरो सासे जोंहा लोगो महेन्द्र लाहारी बिथांजों लोगो नांनानै जोङो गामियाव गोरिब गुन्द्राफोरनो जा एसे हायो बेखौ जोङो अनसुंथादो। अनसुंथाइ होनायनि जाहोना बेनोदि दा गासै बुहुम नाङैनो जे कभिड-19नि बेरामनि थाखाय लकडाउन होदो। बेयाव गोरिब गुन्द्रा बा हाजिरा मावनानै जाग्रा सुबुंफोरा बेयाव खामानि दामानि मावनो हायाखै, बाजार ओरै खालामनो हायाखै। बेखायनो जोंनि फालनिफ्राय बेखौ जोङो एसे अनसुंथाइ होदो आरो सुबुंफोरनिसिम
गासै सुबुंफोरनिसिम आङो खावलायोदि जे बे अनसुंथाइखौ जोङो आसाम गभर्नमेन्टआ खावलायनाय लेखा जोङो होनाय जादों। दा बेखायनो आरो सुबुंफोरखौ जों बुङो जे सरकारा बुंदों जे जोङो सुबुं जानथाइखौ मानिना सोलिनांगौ। बेखायनो जोङो गासैबो सुबुङा अन्तत खमबाबो 1 मिटार गोजानाव थानानै जोङो माबा मोनसे मावब्लाबो थालायनांगौ आरो बे खामानिफोरखौ मानिलायनांगौ खोथाफोरखौ। खारन मानो होनबा जोङो बे जोबोद कभिड-19 जोबोद गिख्रंथाव माने बेराम। बेयो सासेनिफ्राय गुबुन सासेसिम सन्देरो। नाथाय बेयो मिडिया मोनाबा जुदि जोङो फोथायो जे बेयो सन्देरनो हाया। बेखायनो जाहाथे जोंनि सुबुंफोरा जोङो गोजान गोजान थानानै थानांगौ आरो जोङो जानाय लोंनाय मावनाय दांनायनि उनाव बा जानाय लोंनायनि सिगाङाव जोङो साबोन आखाइफोरखौ जोबोरै साखोन सिखोन खालामना लाखिनांगौ आरो जोंनि जाग्रा मुवाफोरखौबो साखोन सिखोन खालामनानै सुयै ओरै जानांगौ। जोङो जाखांबाबो बा जानायनि सिगाङावबो जोङो आखाइफोरखौ मोजाङै साखोन सिखोन खालामनांगौ। हरेन लाहारि आरो बेनिफ्राय महेन्द्र बिसोरनि रेसन होनायखौ जों मोनदों। जोंबो जेरैहाय मोजाङै बिसोरनि होनायखौ जोंबो मानिना लाबाय।